बिजेपि दोलोआ बिपिएफ खौबो गाराखै बिपिएफ निबो बाथ्रा बुङो आरो बिपिएफ नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बिसायख'थि गेलेगोन एबा बिजाथि महरै गसंगोन बैयाव टिकेट होआ होनना बुंखादों बिनि सायाव मोनसे गिदिर राजखान्थि दङ नामा होनना सानो नामा बेयो राजखान्थि दङ जोङो नुदों दा आं दहायनो होनखादों जे बिपिएफ खौबो बिजेपिआ बोलोगोरा जाजानो लुबैया बिपिएफ खौबो बिजेपिआ हिमन्त बिश्व शर्मा गभर्नमेन्टआ लुबैयो जोंनाव सोनारनानै थांनानै थाथों इउपिपिएल खौबो बिसोरो राफोद गावनि आथिङाव फसंनो लुबैया दानि गोदान पार्टी डक्टर अनजालि दैमारिनि पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ बिसोर गावसिनि आथिङाव फसंनाय नङा आथिं मोनसे बुफायनानै दोनजोबखागोन बिपिएफ खौ आथिं बुफायबाय इउपिपिएल नि आथिंखौ बुफायनो नागिरदों दा बिजेपि नि डिजाइना बे इउपिपिएल आ बिराद बोलोगोरा जाबाय बिराद पावारफुल जाबाय बर' लिडारफ्रा ज' जाबाय एबार बिसोरखौ आइसोलेट खालामदिनि आङो बेबाराव हाग्रामाखौ लाबोफिनसै ओरैहाय दानि गोदान पार्टीखौ लानानै गभर्नमेन्ट डिजाइनखौ जों बेखौनो नुबाय थादों दा बे इउपिपिएल आ मा जागोन आइसोलेटेड जाबाय आरो जोंनि एसेसमेन्टआवथ' जोङो दिनै नुदों इउपिपिएल आ उदालगुरियाव खोब गाज्रि बाक्सायावबो बारा मोजां नङा चिराङाव एसे मोनगोन क'क्राझारावबो बारा मोजां नङा गभर्नमेन्ट दाया बेखौ नुखाबाय बिजेपिआ दिनैनि दिनाव इउपिपिएल आ गभर्नमेन्ट दाया बेखौ नुखाबाय बिजेपिआ अब्ला बियो सोरखौ नांगौ इउपिपिएल खौ नांलिया बांद्राय बोलोगोरा जाबाय बिसोरो एसे फज'नानै दोनसैलाय बिसोरखौ सियार गोजामाव फज'फिनसैलाय हाग्रामाखौ बोखांसै अनजालि दैमारिखौ बोखांसै जों ओरै गभर्नमेन्ट आरो बेनोखा बिजेपि नि डिजाइना दा बेखौ नुखा आरिखा जुदि जोंनि मानसिफ्रा सांग्रां जायाब्ला जोङो गोग्लैबावगोन आं बेखायनो बुंनोसो लुबैदों कंग्रेसआ गरिब दुखुनि लोगो गोग्लैसोनाय हारिनि लोगो दा कंग्रेसआ जों बयजोंबो थागोन जायहा जोंनि मदद नांगौ जों बिथांमोनखौ मदद होगोन